Hello. Zero. Close. Hello everyone. बेलासिनि बेरायनोसै ग्राउन्डआव हस्पिटाल सिङाव थाहैनानै बरिं मोनबाय ग्राउन्डआव थांनि एसे बेरायनो अके मोनो दिनै एसे लिफ्टनि सोमोन्दै बुंनि आं नों बबाव थांगोन नैयाव बे नाम्बार ओंखारगोन बेसे नाम्बाराव थुयो आं 4 नाम्बार थुदों नैयाव ओंखारगोन ओमफ्राय नैफोर जाबाय लिफ्ट गाज्रि जाबा बेफोर थुना हो ओमफ्राय सिगनेल थांगोन नैयाव फन थांगोन बेयाव थुना हो दानो खारबाय थाबाबो स्टप जायो नै जाबाय फांखा नैनि इ बन्द खालामनाय इ खेवनाय दरजानि बे जाबाय नाम्बाराव थाङो खेवबाय 4 नाम्बाराव ओंखारनो नालाय आं 4 नाम्बार फैबाय 0 फ्लोर ग्राउन्डआव थांनि बेरायनो एसे बार जाहैनि मोनफैलायबाय ग्राउन्डआव बिबार बारि बागान पुरा बिल्डिंआनो बिल्डिं बेफोर माखासे सब कलेज हस्टेल मेडिकेल सब बजाय बेफोर माखासे बिल्डिंआ बेफोर गासिबो आं इयाव मानि थाखाय फैदों मिथिगौ नोंथांमोना जि लामदों आं इयाव जि लामनायखौ लांनो फैदों गस्ला लामसै मानसिफोरा बेफोरावनो जि लामफैलाबायो गाहायाव ओइनै जै हा गिदिरलै ग्राउन्डआ ओरैहाय बा सानखौ बिराद मोजां नुदोंलै नै फैलायबाय नै गियान नुखाय नै हाजो खाथिजों पुरा बिल्डिं लांसै नै बिदिनो महर नुयो आरो पुरा आइ लाभखौ सिनायानो माथो I love एम्स अपारेशन सक्सेसफुल दिनै एम्स हस्पिटालाव शुटिं सोलिगासिनो नै syuting बेनिफ्राय ini सिमा lagi syuting सोलिगासिनो केमेरा makanya syuting एम्स हस्पिटालावनो एबार syuting नायनानै फैनो रोंला हनै सासेया syuting नायनानै फैनो रोंला होनदों syuting नायग्रा माखायानो इसोरनो जोंनि वार्डआव सिकिउरिटि हाउस थायो आरो दरजाखौ बायखेंना माने हेंदोनलायलायदों मा जागारानो सौखांनो हाबाय बेमारियानो जोंना थांनो मोनसिगोन मेडिसिननि लाइन भगबान बेमारियानो थैगुलायलांनो नागिरो ओरैबायदि भिर जायो मेडिसिनाव माने पुरा लाइन थानानैनो सिंस्रि आथिं आखाइ साजोबलायलाङो महा गोलाव जानांगौ दिनै जेलनिफ्राय उलाव मारसिगोन जोङो दिनै
ओइ मोनसेया सुख्लिबाय लिभाव 0 English खालि जाजोब्बाय मोनानायखाय काउन्टार माखाय ओइ सब काउन्टार जाजोब्बाय थ' बिदिबा दिनै ब्लगखौ बेखिनियाव जों फोजोबनोसै दा नै जों मोनबाय पाठसाला ससे थांबाबानो मोनसिगोन न'खौ बाय बाय